खुलुमबाय रायजोफोर, आंनि बे गोदान चेनेल आसाम फुड फरेस्टआव नोंथांमोनखौ बरायबाय। आरो दिनै आंनि बे भ्लगा बर'आव जागोन, नाथाय आं हिन्दीयावसो भ्लगिं खालामो, जाहाथे गोबां मानसिफोरा इण्डियानि खना खनानिफ्रायबो जोंनि भाषाखौ, जोंनि बे आसामनि मा गायदों मा थादों बेखौ मिथिनो थाखाय। थ' दिनै जों फैदों बिजनि पानबारियाव सासे मानसिखौ लोगो हमनो, आरो बिथाङा सोर आरो आं मानो बिथांखौ लोगो हमनो फैदों बे भ्लगनि जुगेदि नोंसोर मिथिगोन। आरो जायफोरा आबाद मावनो मोजां मोनो बिथांमोना बेखौ नायलांबाय थादो। जायफोरा इन्ट्रेस्टेड गार्डेनिंआव, किटसेन गार्डेनिं बा खेथियाव, बिसोरनि थाखाय बे भ्लगा बिराद इन्ट्रेस्टिं जागोन। आदाया जोंनो बिराद मोजां मोजां साजेसन्स होगोन आरो आइडिया होगोन। थ' जों बिथांनि बारियाव अलरेडि मोनफैबाय। दायो बिथांखौ आं रिकुवेस्ट खालामो बिथाङा गावनि इन्ट्रडाक्सनखौ होथों आरो जोंनो गोबां मा मा खेथियाव मावनांगौ दङ बेखौ गावनो खिन्थालांबाय थाथोंसै। थ' let's welcome हिम। बिथांनि परिसयखौ बिथांनिफ्रायनो मिथिनो लुबैदों सारा। गिबियावनो खुलुमनाय थाबाय। आंनि मुङा सर्बेस्वर बसुमतारी, गामिया जाहैबाय से नं गोरोबदारा, पस्ट अफिस पानबारि, थाना पानबारि, जिल्ला चिरां, बिटिएडि आसाम। आङो संसार जानानै दङ। आंबो सासे आबादारि, एकदम बेबायदि प्रपारलि नङा, थोब्ले माब्ले हा एसे खस्थ'नि गेजेराव आबाद मावगासिनो दं। नैबे आंनिया गोदान आबाद, बेहाय इन्टारक्रपिं मादार प्लेन्ट दङ। बेयाव आंहा गासैबो दङ। थाइजौआ मोनथाम भेराइटि दं, अन्ध्रपल्लि, लेंग्रा, मालदा आरो लोगोसे चाइनिस लेसु दं, ओमफ्राय खमला दङ, मौसमि दं, बैग्रि दं, ओमफ्राय समफ्राम दं। आरो बेजों लोगोसे इन्टारक्रपिं हिसाबै मैथ्रु दङ आरो मैथ्रुजों लोगोसे फानलु सिब्र दङ। दा बेखौ आंनि स्टाडिया जाहैबाय मानसिया बांगासिनो दं, हाया खमायलांगासिनो दं। दा बिनि गेजेराव जोङो इन्टारक्रपिं बा खोलोब खोलोबै जोङो आबादखौ माबोरै मावलांनानै जोङो बिगासे हायाव जुदि मोनब्रै खोलोबनि जुदि आबाद मावनो हायोबा अब्ला जोंनि आबादा एसे राहि जाहैबाय। थिग बैफोरखौ आङो एसे स्टाडि खालामगासिनो दङ। नैबे दा ड्रिप इरिगेसन बहायबाय। ड्रिप इरिगेसनखौ आं दा बर्थमान इउस खालामनाय जाथ'वाखै, आंना दै टेंकिया जायैलाय बेखौ आङो साननैसो उनावनो बे कमप्लिटलि बे ड्रिप इरिगेसनाबो जानो थांगासिनो दं आरोखि। गथिखे दा नैबे जाहैबाय बे गार्डेननि सायाव सोनारनानैनो जोंनि ओनसोलखौ हर्टिकालसार फिथाइ सामथाइनि प्रपारलि जोङो बागानफोरखौ माबोरैहाय डेभेलप खालामनो हायो, आङो बेखौ फार्स्ट अपेनिं खालामबाय, जाथ्रायबाय, मावनो नाजादों। बिनि उनावहाय आंनि बागाना जुदि मोजां जायोबा निस्सय आंनि खाथि खाला रायजो राजाफ्राबो आबादारिखौबो आङो बिदिनो बुजायगोन जे नोंथांमोनहाबो ओरैबायदि माव, बिदिजों मावनानै जोङो जाहाथे फिथाइ सामथाइनि जिथु अभाब, बे अभाबखौ जाहाथे जोङो सुफुंनो हायो, बेखिनिखौ नाजालांगोन आरोखि। दा आङो बेखिनिखौनो माबागासिनो दं। आरो बेजों लोगोसे नैबे मादार प्लेन्टनि खालामनायनि कार'ना जाहैबाय बियो मोजां जातनि दंफां, बियो बिमा दंफां, बिनिफ्राय आं मा खालामगोन, फुलि बानायगोन देनांहाय। जोंनियाव जिहेथु मोजां भेराइटि मोजां जातनि थाइजौआनो जा, लेसुआनो जा, खमलायानो जा, मौसमियानो जा, बे भेराइटिखौ जों मोननो थाङा। गथिखे जों बेखौ मोजां भेराइटिखौ लाबोनानै दंफाङा जानाय लोगो लोगो आं बिनिफ्रायनो कार्टिं ग्राफ्टिं खालामनानै जों बे दंफांखौ जथेस्थ' फेहेरगोन आरोखि। फेहेरनाय लोगो लोगो दिनैहाय जोंनाव फुलिनि साहिदा दङ, जोंनाव दंफां फिथाइ सामथाइनि साहिदा दङ, बेफोरखौ जाहाथे गासिबो सुफुंनो लांनो थाखाय आं हारसिं हाया, जोंनि खाथि खालानि आबादारिफोरखौ जों लोगो नांनानै जोंनि ओनसोलखौ जाहाथे डेभेलप खालामनो हायो। आरो बेबायदिखौ लानानैनो जोंनि फैबाय थानाय इयुन गथ'फ्रा जाहाथे बिदेशमुखि जायालासिनो जों साफ्रामबो जे आबादाव नांनानै गावनि लाइफखौ जाहाथे फसंनानै जाहाथे बिदि सोलिलांनो हायो, बेखौ जोङो सम सम बिदिनो सावरायलांनानै जों बेखौ नाजागोन आरोखि। जोंनि गथ'फोरा जाहाथे बिदिनो गोदाव सोराव जालाङा, थिग बेखौनो सानबाय थादों आरोखि। आदाया जोबोद गोनांथि खोथाखौ जोंजों शेयार खालामबाय जे जोंनि। नेक्स्ट जेनेरेसना जायफोरा युथ आरो गथ'फोर, बिसोरबो फार्मिंनि बाराय साननांसिगौ, खारन हाया खमायलांगासिनो दङ, मानसिया गोबां जालांगासिनो दङ आरो जों बायनानैबो मोजां फ्रुट्सखौ मोनजाया। सबावबो मुलि होनाय थायो, पेस्टिसाइड्स होनाय थायो। स' जोंफोरबो दायो फार्मिंथिंजाय एसे गोसो होनांगौ जाबाय बिटिसिनि जानानै बा आसामनि जानानै। दा जों मिथिनो लुबैदों बे हाया बेसेबां? बेखिनि हाया आंना हाफ एकर, 3.5 बिगा। आচ্ছা, हाफ एकार, 3.5 बिघाखौ हाफ एकार होननानै बुङो। दा हाफ एकार हायाव नोङो जि मालचिं होदों, बे मा मालचिं होनो बेखौ? बेयो प्लास्टिक मालसिं। बे 3 बिगा 3.5 बिगा हायाव 1.5 लाखनि सायाव थांबाय आरोखि। मैथ्रुजों बादै बेहाय 40,000 थांबाय आरो बे हाखौ दिहुननायाव थांदों। थिग बिदिनो आरो फेनसिं दङ, बिदि गासै 1.5 लाखनि सायाव थांबाय आरोखि। आচ্ছা। बे टटेल। गथिखे टटेल बे 1.5 लाख थाखाखौ जुदि बे 3.5 बिगायावहाय एभ्रिथिं खरस थांगोन होननानै सोरबा जुदि सिगां जुदि खरसखौ नायग्रोयोबा रावबो आबाद मावनाय नङा। सानगोन जे बेना उल्थायो जे बे 1.5 लाख थाखाखौ आं माबा मोनसे बिजनेसावसो खाथायग्रोनोसै। बेखायनो आंनि टारगेटआ जाहैबाय सिगां आं फैसाखौ केलकुलेसन खालामनानै नायग्रोआ, खारन मावगासिनो दं, बबेयाव बेसेबां थाङो थांबाय थाथों आरोखि। जिखिनि हायो बेखौ बाहायलांगासिनो दं आरो बिदिनो जि जि अभार जायो बेखौ सुफुंलांबाय थागोन आरोखि। दा बेहाय टटेलि बेसेबां खरस थाङो, बेसेबां खरस थाङा, जों लास्टआवसो मिथिगोन आरोखि। दा बेखायनो आं बिदिखौ मावलांगासिनो दं, बेनो आरो। बेनिफ्राय जोबोद इम्परटेन्ट खोथा मिथिनो मोनबाय जे जों जिखुनु आबाद मावबोला इनिसियेलि जों एसे इनभेस्टमेन्ट खालामनांगौ जायो। एसे फिसा एमाउन्टजों इनभेस्ट खालामनानैसो जों खेथिखौ मावग्रोयो। जेरै जोंना हानि खरस दङ, फेनसिं दङ, मालचिंनि बा प्लान्टस बायनायनि जेराव पारचेस खालामो, बेफोरनि थाखाय जोंफोरो आगोलनिफ्रायनो प्लानिं खालामखानांगौ, मोजाङै प्लान खालामग्रोनांगौ। ओमफ्राय एक्सपार्टनि एडभाइस लानांगौ, जायफ्रा बे फार्मिङाव अलरेडि एक्सपिरियेन्सड, बिसोरनिफ्राय जों एडभाइस लानाया उसित जागोन जोंफोरो बेफोराव नांथाबनायनि आगोलनो। आदा, नोङो मा मा भेराइटिनि प्लान्टस गायदों, एसे खिन्थालाय। आंनिया नैबे मैथ्रुआ जाहैबाय सिन्था। दा बिनि लाबखौ आं एसे खिन्थानो नागिरदों। बे मैथ्रुआ बेहाय टटेलि आंनाव दङ 874, 874 plant. बेवहाय 76 दालखौ जुदि बाद होयोबाबो 800 दाल। बे फांसे दंफाङाव आङो बेहाय बोसोराव 60था, मा होनो, 60 केजि हमदों। 60 केजिखौ वेस्ट बिनि माबायाव पार केजि 10 थाखा, 10 थाखाबा 600 थाखा पार प्लान्ट। 600 थाखा जुदि पार प्लान्ट मोनोबा 6 8 गुन 48, 4,80,000 थाखा आंनाव बेहाय बोसोराव फैगासिनो दं मैथ्रुआव। बिनि उनावहाय आंना फानलु सिब्रु दं। फानलु सिब्रुआवथ' बेहायबो फैगोन। आरो बिनिफ्राय नैबे आंना फैगासिनो दङ थाइजौनिफ्राय, लेसुनिफ्राय, मौसमिनिफ्राय, कमलानिफ्राय, बे माखा फैगासिनो दं। बियो अनलि माने फिथाइया जुदि देग्लाय फैगोन ना फैया, हयथ' मोनजागोन आं, जिहेथु ग्राफ्टिं काटिंनिसो नालाय, बियो फिथाइखौ मोनजागोन, खिन्थु फैगौ बोसोराव आं एभेलेबेल फाननो हानाय नङा आरोखि। खिन्थु आंहा बिनि सिगांनो आङो एक देर बोसोरखौ नेबाय थास्लायस्लाय बिनि सिगांनो आङो नैबे फानलुजों मैथ्रुजों बे मोननाया आंहा सिगां। अब्ला बे माखाखौ नायदो, कमप्लिटलि खरसा आंना बेनो सिखारजोब्बाय, खिन्थु बै माखाया जमा थाहैबाय आरोखि। दा बैबायदिनो इन्टारक्रपिंनि सोदोबा जाहैबाय बिदिनो। नङाब्ला दा नायदो, एक बोसोरावसो जुदि क्रपा फिथाइया फैयोब्ला आं एक बोसोरखौ मा जानानै थानो, मा मावनानै थानो आंलाय? बिनि गेजेरावथ' आङो बेखौ लेबार सोबाय थानांगोन। गथिखे बेखायनो 6 मासनि फैगोन, 6 मासनि गेजेराव आंहा नैबे फानलुआ फैगासिनो दं आरो 7 मासनि गेजेराव आङो नैबे माबाखौ फाननो मोनगोन आरोखि, मा होनो, मैथ्रुखौ। फिथाइखौ। गथिखे बिनिफ्राय आंहा बिदिखौ फाननानै जानानैनो बिदिनो नैबे खमला बा मा होनो मौसमि बा थाइजौ, लेसु बेफोरबायदिया लासैनो बेफोरनि फैसिगोन। मेनटेनेन्सआ आरोखि। फैसिगोन। Maintenance आ फैसिगोन लेबारा। आरोखि। थ' दा बेबायदिनो प्लेनिंफोरखौ लागासिनो दं आरोखि। थ' सारा बेयाव बिराद इम्परटेन्ट खोथा मोनसे बुंबाय जे जेब्ला जों फ्रुट प्लान्टसखौ गायो, होमबाना बिनि प्रडाक्सना इनस्टेन्टलि फैया। बिनि थाखाय जों एक बोसोर बा देर बोसोर बा 2 बोसोरखौनो नेनांगौ जायो। मोजां प्रडाक्सन फैनो थाखाय 3 बोसोरखौनो नेनांगौ जायो। बे टाइमसिम जों नेनानै थानो हाया, मेइन्टेनेन्सा सोलिबाय थायो। जुदि नोंसोरो टेकनिकेलि बेखौ साननानै नायोबा इन्टारक्रप खालामनाया उसित। बेयाव इन्टारक्रपनि थाखाय आदाया बानलु सिब्र गायदों, जेखौ भुत जलकिया होनो। बेफोरबायदि बेखौ भुत जलकिया होनो। भुत जलकियाखौ एभ्रि फ्रुट प्लान्टनि गेजेर गेजेराव गायदों बिथाङा, जाहाथे बे फ्रुट प्लान्टनि गेजेराव बेखौ गायनायनि उद्देश्यआनो बेनो जाबाय जे बिनि फ्रुटआ थाब देरो, थाब फैयो आरो बेखौ बिथाङा मार्केटाव फाननानै लेबार खरसखौ दिहुननो हागोन खमसे खम। थ' बे टेकनिकखौ नोंथांमोनाबो इउस खालाम। इन्टारक्रपखौ नोंसोरनि बागानाव लागायथार आरोखि, गायथार। थ' बिथांखौ जों धन्यबाद होयो जोंनो गावनि बहुमुल्य समायखौ होनो थाखाय, गावनि इनभेस्टमेन्ट, फिउचार प्लानिं आरो थांखिफोरखौ शेयार खालामनायनि थाखाय। Thank you sir. आरो माबाफोर होननो नागिरो नामा लास्टआव? आं होननो नागिरनाया बेनो जे जोंनि बर' जाखांबोबाय थानाय लाइमोन माखासेखौ आं बेखौनो खावलायनो सानो जे गाव गावनि समखौ, बेसेन गोसा समखौ ओरैनो गोदाव सोराव थांहोआलासिनो जिखिजाया खामानियाव जाहाथे फोनांनानै गावनि जिउखौ जाहाथे दैदेनलांनायाव गोसो मोदोम जिउ होनानै अनाय बनाय थाङालासिनो जों बेखौ गावनि बेसेन गोसा समखौ बाहायनांगौ, जिहेथु जोंनि समा खोब गोनां, खारन थाखानिख्रुइ बांसिन भेलु दङ जोंनि समा। गथिखे समखौ जाहाथे खुनु दिन अनाय बनाय थांहोनाङा। दिनैथ' जोंनि देसाव ओरैबायदि मोनसे समस्या बाव, खारन मानो होनना बुंबा दा क्लास गैयिजों जाबजों गथ' माखासेया अत्यासार गोदाव सोराव जे बेखायनो आं बेखौबो सानो जे अबिभाबकफ्राबो गाव गावनि गथ'फोरखौबो जाहाथे जों लोगोआव लाफानानै इखौ माव, इखौ माव, हानायखिनिखौ आरोखि ओरैनो बेखार थांहोआलासिनो जाहाथे समखौ बयबो बिदिनो जाहाथे बाहायो। समा जोंनो खोब इम्परटेन्ट। समखौ ओरैनो गोदाव सोराव थांहोनाङा। जोंना 12 मास प्रत्येकथा आबादनि थाखाय, जों प्रत्येकथा माबानि थाखायनो 12 मास जों मावनो हायो आरोखि। आं बेखिनिखौनो बुंबाय, गोजोन्थों। आं आदानि नाम्बारखौ डिसक्रिपसन बक्सआव होगोन। नोंथांमोना बिथांखौ कन्टेक्ट खालामनो हायो जुदि फुलि नांगौबा। थ' बेखौनो बुंनानै जों दिनैनि इन्टारभिउखौ फोजोबबाय। साबायखर थाबाय। एबार जों नायदिनि बिथाङा मा मा गायदों। बे सुमफ्राम, बे भुत जलकिया बा बानलु सिब्र'। नोंसोरो बानलु सिब्र'बो गायनो हायो बा आलदा बानलुबो गायनो हायो। बानलु थफा जिफोरा दाम दङ, बेफोरबायदि बानलुखौ नोंसोर गायनो हायो एज ए इन्टारक्रप। थ' बानलुनि खेथिया 5 टु 6 मान्थ्सआव नोंसोरनो प्रफिटखौ होगोन, इल्डखौ होनो स्टार्ट खालामगोन। आरो बे जि पापाया प्लान्ट, बेखौ सिन्ता भेराइटिनि आरो रेड लेडि भेराइटिनि मोननै टाइपनि गायदों बिथाङा। आरो बे गोदान गायनाया बे हानिया बिथांना मास मोनसेल'सो जादों। बे मौसमिनि प्लान्ट। बिथाङा मौसमि, कमला, थाइजौ, लिसु गायदों होननानै खिन्थादों। थ' बे पेपार, मालचिं पेपार बियो। बेफोरबायदि गायनानै बिथाङा बे बारिखौ कमप्लिट खालामबाय। आरो जों आरो मोनसे बारियाव नायहैदों बिस्रानि। बे जाबाय जि प्लान्टसा 4 मान्थ्स अल्ड, माने 4 मास जाखांबाय आरो 4 मास गायखांनायनि 4 मासनि उनावनो नै फ्रुटिं जाबाय, फ्लावारिं, फ्रुटिं जागासिनो दङ। आरो इनिसियेलि बेबो बिदिनो फिसा फिसामोन प्लान्टसा। नै भुत जलकियाबो थाइबाय। थ' बिदिनो जेरै जेरै नोंना मेइन क्रपआ गेदेर जागोन, फिथाइ थायगोन, बिदिनो बे इन्टार क्रपआबो देरलांगोन, फिथाइ होगोन। बिथाङा बे फ्रुटखौबो गायदों, आं नामखौ बावबाय। ओमफ्राय बे फिथाइखौ नोंसोर नायनो हायो। जोंनि नर्मेल जे पापाया, बियो खमसे खम 6 मास लायो, 7 मास लायो बा बोसोरसे लायो। खिन्थु बे प्लान्टआ सिन्ता भेराइटिया बा रेड लेडि भेराइटिया हाइब्रिड डवार्फ भेराइटि। थ' नोंसोर जेब्ला प्लान्ट खालामो, अलवेज मोजां भेराइटिखौ प्लान्ट खालाम आरो जिया फास्ट इल्ड होयो होननानै आं दिनै भिडिअखौ फोजोबनोसै। बाय।